खनबेसे एवा, फिनबेसे एवा, मा मा हासार होखो, मा मा मेडिसिन बाहायखो, गायनायाव बेसेबां खरसा थांखो, बेसेबां बाजेटमोन आरो खय बिगा जाखो। माबा सामफायावबो दं, ओमफ्राय ओरै सिदलियावबो दं होननानै खोनादों। बेथ' काजलगाव जाहैबाय। माने गोबां दं होननानै खोन्थाबाय आरोखि ना हाजिराफ्रा गाव। Hello guys, welcome back to my another video. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। ओमफ्राय दिनैहाय आङो काजलगाव दंफैयो, नै मेन हाइवे। ओमफ्राय बानलु सिब्र बागान दंनो, बेखौ नायनो फैदों आं। मोनफैखाबाय। ओमफ्राय आंबो एसे गायदों नालाय, ओमफ्राय माबायदि जादों बेखौनो एसे नायनो फैदों आरोखि आं बागानाखौ। ओमफ्राय दायो नै बागानाव मोनफैबाय आरो बानलु बागान नै बेनो, बिराद गुवार, नै 12 बिगा होननानै खोनादों। थ' सिङाव हाबना नायनि। बिराद मोजां जाबाय नै, बिराद मोजां जाथारबाय नै। ओमफ्राय नैबेयावनो दै दङ आरोना सेरावनो। ओमफ्राय बिनिफ्रायनो मेचिनजों बोखोनानै दै होनो बिराद सुबिदा आरोखि। नै दायो ओइ नै माबा स्प्रे सारगासिनो दं। दा सोंनानै नोंथांमोननो खोन्थागोन आङो। हरैबो बारि दङ होनदों दां, र' नायगोन आं दा। नै आं दा बागान गेजेराव दंसै। ओरैबो ओरैबो नाहरदो, नै बेसेबां गुवार, 12 बिगानो। ओमफ्राय बैयाव न'आव खाथियाव एसे दङ, ओमफ्राय बेयाव बैयाव दाबसे दङ। गासैजों 21 बिगा दं होनदों, बे लेबारफ्रा खोन्थाबाय आरोना। ओमफ्राय गासिबो मोजां जादों बे नङा, नै देरख'नो रोङिबो दङ, नै बेलाय देरनो रोङिबो। ओमफ्राय आंनाबो नैबेबायदि जाहांबाय आरोना नैबे स्टेट। ओमफ्राय बिराद मोजांथार जादों होननानै बुङोब्ला, र' नोंथांमोननो दिन्थिगासिनो आं माबायदि जानांगौ बिफांफ्रा, होमब्ला गोसोफ्रा गोजोनो होनोब्ला। र' नैबेबायदि जानांगौ, बरियासै आरोखि ना। नैबेफोर बिदि जाजोबोब्ला बिराद मोजां आरोखि। खिन्थु मोनसे बागानावहाय गासिबो एखे समान देरगोन जौगोन बेथ' नङा। बिफांफ्रा मानसिनि गेजेरावनो नायदो, एगजामपोल, सोरबा गोजौ थायो, सोरबा गाहाय थायो, सोरबा गेदेर मोदोम गेदेर, सोरबा मोदोम फिसा आरोना। थिग बेबायदिनो बिफांफ्राबो माखासेया थाब देरबाय, ओमफ्राय माखासेया सम लाबाय आरोखि ना। माखासेया बेबायदिनो थैबाय, थैनायबो नुदों एसे एसेल', 0.1%ल' थैदों। बिराद मोजां जाबाय, लाख लाख थाखा मोनसिगोन बिथाङा बेवहाय जायहा मावदों। मालिकनि नामाखौ आं सोंदोंमोन, खिन्थु जाय हाजिरा मावग्राफोर बिसोरबो माने खोन्थानो रोङासै। थ' दिन्थिगासिनो र' आं। बै दाबसेयाव फैबावबाय। नै बे जिं साइडना ओरैबायदि सोमखोर गोसोम, बिलाइ गोरलै गोरलै एकदम खिलिजेननाय बायदि मोजांथार जाबाय। नैबावहाय फिसा मोनसे केम्प बायदि बानायदों प्लास्टिकजों। हा बेनिफ्राय नायोब्ला आयौ, मोनसेबो फांसेबो बासिनो हाया नै, ओरैबायदि मोजां जाबाय बे ससेयाव। ओमफ्रायहाय नै बिथिं दाबसे दंबावो, नै बिराद गुवार, बेजोंबो नै मोजां जाबाय, बेयावबो बिराद मोजां। ओमफ्राय बिदि नेट होजोबदों आरोना, नै मोसौ बोरमा हाबनो हायिनि। बोरमा हाबबाथ' सेस, बोरमाया जेबो बासिखाया। स' लोगोफोर, आंबो नेक्स्ट टाइमावहाय बिराद गोबां गायनो ट्राइ खालामगोन। देग्लायथ' एसेल' गायबाय, न'आव जाखिनि दङ हा एसे थख'से लांदां, बेयावल' गायनाय जाबाय आधा बिगासोनिल'। दा बिथांना गासिबो फ्रायानो बिबार होबाय, बिबार हमबाय। मा मा मुलि मेडिसिन होदों बेफोरखौ सोंनानै लानो मोनोब्ला मोजां मोनगौमोन, मोजां जागौमोन। दा मालिकखौनो लोगो मोनाखिसै। ओमफ्राय जायनाखि हाजिराफोर दङ ना, बिसोरबो मोजां खोन्थानो रोङा। थ' बिग बाजेट, बिराद गेदेर बाजेट लानानै बिथाङा प्रजेक्टखौ मावबाय, साक्सेसबो मोनसिगोन बियो। नै गंगार खर' जानायनिथ' मोनसे खुनु माबायानो गैला, चान्सआनो गैला आरोना गंगार खर' जानायनि। बिबार हमखाबाय, खारन बिबारनि थाखायल' एसे मुलि सारनांसिगौ। नै दाबसेया जाहैबाय नैबे। बेयावबो बिराद गुवार नै, बिराद मोजां जाबाय नै। थ' लोगोफोर, नायदो नै बेसेबां सोमखोर। दा बेयावहाय वाटार ड्रिप माबा होनायनि नुवाखै आङो, माने पाइपआखौ होआखै, बै दै होग्रा पाइपआ बेखौ होआखै। ओमफ्राय हन्दा मेचिनजों, दैयानो खाथिखा नालाय, हन्दा मेचिनजों एकदमबारे नै लोमहोजोबदों आरोना। नै बिलाइ बे दै लोमनायनि आरो बेबायदि खालामदों। ओमफ्राय आं बेखौसो सानदों आरोखि, गोरलै समावहाय, गायजेननाय समावहाय, जेनेबा सानब्रै सानबा नेथ' बेबायदि होबा हाया रानानै एकदम गावस्राजोबो। आंबो एसे गायनायखाय मिथिगौ, दै लोमहोबा बेबायदि जायो आरोखि। ओमफ्राय बे बिफाङावल' होयोबा साबसिन जायो बियो गायजेननाय समावहाय। ओमफ्राय बे गोरलै समावहाय बेसेबां खामला सोनानै दै लुहोखो बे, बेखौसो सानदों आं। बिराद खरसा थांबाय जानांगौ। मालिकखौ लोगो मोनब्ला बिराद मोजां जागौमोन। खनबेसे एवा, फिनबेसे एवा, मा मा हासार होखो, मा मा मेडिसिन बाहायखो, गायनायाव बेसेबां खरसा थांखो, बेसेबां बाजेटमोन आरो खय बिगा जाखो। माबा सामफायावबो दं, ओमफ्राय ओरै सिदलियावबो दं होननानै खोनादों। बेथ' काजलगाव जाहैबाय। माने गोबां दं होननानै खोन्थाबाय आरोखि ना हाजिराफ्रा, गावसोरबो मोजां मिथियानो। ओमफ्राय दा लोगोफोर, एसेनोसै। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, नोंथांमोना लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव। थ' लोगोफोर, बाय बाय।